Sini kebang mang adam rokok saka cai toka sini Korea ter tentang wikai gubru ni simi khai abo bebak no norma tai singo sugrubi sai kenarika ang adigio thanglak ang norma omose thanani muchungo tini ঠিক ন ও জায়গা গড়িয়াতে নিবাগৈ যত্ন জানি জানি নগব जों গড়িয়াতে খায়ো সিনিতি প্রসারক খা ন্যাচারাল প্রকৃতি ন বেলাইখে ন হামজাগো সিনি ওয়াশক বাই जों গড়িয়াতে ন বিসি কুসুম কুসুম রमै খাইলাই খায়ো আবনো কারিব जों ওয়াথব রক নগমদাই কতর রক আগেনি সিনি जों নগৈ ফাইমানি ওয়া আবাইনো খায়ো जों ন্যাচারাল ন বেলাইখে ন হামজাগো সিনিতি প্রসার কুংখাই বারারক sini 19 dofani lukurok jotono ogoriat ni shalo tongtonglayo resablayo musalayo nijini culture nijini musamung recamung no resablayo musalayo tini orobo haino जों nukha kobang majini dance sini musamung rok sini diprasarok ni musamung recamung kok borok kok khaibai resabai khnari marok जों sumui tammarok जों nuklaikha takurobukuro aborok no जों गोथां मानारक नाय abo नों आं बेबा जों थानसाखायै जों दफानो हामजागना लांनाय साक साकनो हामजाखै बायथावनो हामजागना हायखायनो जों जतनो हामजागना लांनाय दिनै जेराबे गरियाव जों गरियानो खुलुमलायखा गरियानो खुलुमै जानजानि बायथां जानजानि पार्सोनेल जानजानि नखुमनि गाहामनि बागै बेबागनो सुरिलायो फायदि ताकलायनि सिमी जों बायथांनि बाग लगी लगी जों तिनि तिप्रासा दफा हामथुं तिनि तिप्रासा दफा अ हानि बुसारक ता गोमाथुं अ हानि बुसारक गोथां दंथुं ते अ हानि बुसारक यक्सिदं हिनिबो जों गरियानो खुलुमलायनो दाकुरो बुकुरो दिनै जों साइमानो एडिसि हापां 44टा साबजुनालो गरिया तेरनो रोंसावै गोबां मा गोरों गोरों जागावनो गरिया तेरनो खाजागै दङ आं सानो दिनै आंनि सिमनाव कायनि कायनि अमहाय गरिया तेरते हायगाबा मेलारो जों साइका बुजाक आनो सुब्राय क्लाबनि आदमरक तालसा सिगांनि सिमिनो आं बाय कन्टाक्ट खायो आनो खबरक खबर रिखा जे फायदि सिनियर बायजाल हातियो जों गरिया तेरनो कतर खाय बालायना थाङै दङ मानजानि बागै बरक आनो बारंबार कल खालायखा आं पाइथागो बरकनो राजि खाय फायनानि हिनै आं बेलायखेनो हामजागो हायगाबा बेलायखेनो खा कसमो जे बायजाल एरियाव जेकुनु प्रग्राम खामखाय बरक खेला फानंथुं कालचारेल प्रग्राम फानथुं अमहाय गरिया तेर ड्रिंक फानंथुं जतनो आनो बरक खबर दियो हयतो बरक आनो खाबाय हामजागना आनि बागै अर्गानाइजार रखो बेलाय बेलाय बेलायखेना आनि खाक संमाते हामजागबायाफोरो ते हामबायाफोरो जे आनो तिरियो रिंगैतुय नरक आनो किसिसा जरा कक सानानि बागै दिमानि बागै पाइथागो आं अमनो सानाय जे चिनि तिप्रासा अहानि बुसा जों कुसुम कुसुम थाङै दंनानै नाङै जों नुगो जे बिशेष खायै चिनि सिक्लाराव चिनि सिक्लिराव किसिसा लाम बेराजागो जों हिमै दंमाने जों नुगो दासिं आंनि सिगां कगनारनाय साका जे ड्राग्स नाहावै चिनि बरक रक मिया बबहाय अबस्थायाव थांलायबाय था चिनि जेनारेशन चिनि नेक्स्ट जेनारेशन abo kalchini siklarok yago tini jodino siklarok omohai samung derajago thangai klai tongkhangkai chini thinang chini future chini bobishot tamongnai ani bagai ang personally joto sikla sikli rogo kojani muchungo drugs bai thekjamai mani bai hasalai tongai mangkha kaino chini next generation ka hamungnai karon tabuk je বর্তমান যে প্রেজেন্ট যে জেনারেশন ও জেনারেশন ni chini siklarok belai kaino lam hamiyaw koroi lam himbai tonglayo bongni generation ni result abosung te 20-25 bochor ni ulose जों abos hawi mannai haini bagai faidi bui jingno khiklainani bagai nai tongo bui jingno tola tolinani bagai nai tongo bui jingno khaklai riwi rajniti khlai jingno norui tomnani nayo khoroksabai khoroksano gothalaya khoroksabai khoroksano naisiklai mallaya khai tomnani je chaito hui tomani abuni hokte जों muk tomnani kai जों khoroksabai khoroksa hamjanglada nang
হামজাংনাই চিনি বুবাগ্রা যেভাবে যত ত্রিপ্রাসা যেসা রাজনৈতিক বদল ফাঁকাইতো যেভাবে চিনি লুকুরগ্ন চিনি ত্রিপ্রাসারগ্ন হামজাংবা হাইকাই जों बेबागनो बुबाग्रानो हामजागो जों बुबाग्रानो हामजागबा हायनो बायथां जों खरकसा बायते खरकसाबो गाहामखाय हामजागलाय दंनानै नांनाय चिनि थिनांगो जों गाहामखाय दंनानै निंखाय जों जत सिख्ला सिख्रि जों बेबागनो चिनि भबिष्यत चिनि फ्यूचर नो वान सुगुई जों याफोरनि सागांगा बेलायखायना गाहामनाय दाखर बुखुरो तैसा हायनो हाय गरिया तेरनि हामजागमा ते खुलुमु याफारै नरनिफोरनि किसिसा आनि कय बंगरनो पायनाय जतनो गाहाम क्रिं तंबायदि सिनिति प्रसादफा खेव जाथुं सिनि बाबा गरिया सिनिति प्रसादफा नायगलथुं बेलाय बेलायखौ हाबाय खुलुमबाय